तामुलपुरनि थाइगिरखारि सकआव हिरिम्बा हालामारि खुंगा जिसेथि गोथार बाथौ सान खुंफुंनो साखाफारा। हिरिम्बा हालामारि खुंगा जिसेथि गोथार बाथौ सान खुंफुंगोननि थाखाय गाहाय जौसां एक्सपो आलासि जिरायसालि बायदि बायदि लुफुंनाय हाबाफारिया 80 जौखोन्दो आवगायबाय। बेखौ नोजोर बोनानै दिनै थाइगिरखारि सकआव थानाय हिरिम्बा हालामारि बाथौ थानसालियाव आरज गाबनाय हाबाफारि लादों। बोहैथि जानुवारि दाननि 27, 28, 29, 30, 31 आरो फेब्रुवारि 1 खालारसिम 6 साननि हाबाफारिजों खुंफुंगोन तामुलपुरनि थाइगिरखारि सकनि बाथौ फोथाराव हिरिम्बा हालामारि खुंगा जिसेथि गोथार बाथौ सान फालिथाय हाबाफारिखौ। 31 जानुवारि खालि हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैगोन मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि करुणामय राभा आरो अमर बर'आ। 1 फेब्रुवारि खालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिजों लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा। आरो जोबथा हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैगोन निपुन बसुमतारी आरो सोदोमसा बर' बिथांमोनहा। तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय जोंनि नैबे थाइगिरखारि सकनि लांगोनायाव हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा देग्लाय 17थि जोङो 6 दिननि हाबाफारि लानानै फालिनो थांगासिनो दङ। मागोनि नैथि मंगलबारखौ लोब्बा लाखिनानै जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बेफोरबायदि गाजा गोमजायै नैबे ओनसोलजों लोगोसे गासै रायजो राजाफोरनो जोङो बर'नि गुदि बाथौनि सोमोन्दै फोसावहरो। बेजों लोगोसे दिनैहाय जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायनानै मोजां मोनगोन दि जोङो देग्लाय 6 दिननि हाबाफारि लानानै खुंफुंनो साखाफारा जादों। बेनिनो दिनै जोंनि जा खामानि दामानि फिल्डनि बेयो 80% जोंहा जाबाय आरो गेजेराव 6 दिनसोल'सै जोंनि जे प्रग्रामा। जोङो आसा खालामो जे जोंनि जा फैबाय थानाय जे 6 दिननि प्रग्राम बे प्रग्रामा मोजाङै मोजां रायजोफोरनि अननाय, जोंनि दैदेनगिरिफोरनि अननाय आरो जोंनि जा ओनसोलनि रायजोफोरा बयबो लैहोर लैहोर फैनानै गाजा गोमजायै नैथि मंगलबारखौ मोजाङै मोजां जोङो फालिनायाव हेफाजाब होगोन, जोङो बेखौ फोरमायहरो। दिनैहाय जोङो फोरमायनो सानदों जोङो कमिटिनि जानानै जोंहा जे 6 दिननि हाबाफारि, बे 6 दिननि हाबाफारियाव जोङो बायदिसिना खेला धुला लानानै जोङो गाजा गोमजायै फालिनो थाखाय आखायाव लादों। फार्स्ट दिना जोंहा भलिबल कम्पिटिसन दङ, काबादि कम्पिटिसन दङ। बेनि उनाव सानफ्रोमबो जोंहा मोसानाय जोङो लादों। लोगोसे जोंनि गेजेराव गायक हिसाबै जोङो हरफ्रोमबो जोङो बेफोरबायदि कालचार नाइट जोङो लानाय जादों। लोगोसे 27 जानुवारिनिफ्राय जि खुंफुंनाय बे 6 दिननि जि हाबाफारि बेवहाय जोंहा 1 तारिखै फेब्रुवारिनि 1 तारिखै जोबहैगोन। होमबा खालि जोङो धोरोमारि सावरायनाय जोङो हाबाफारिखौ लादों। बेवहाय मानगोनां जोंनि बिटिआरनि CM मानगोनां प्रमद सारखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो थि खालामदों एबा लिंहरनाय जादों। लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै जोङो आसामनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि सारखौ जोङो लिंहरनाय जादों। लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बाथौनि जोङो आलासि थि बुंथिगिरि जों लिंहरनाय जादों। लोगोसे नैबे ओनसोलनि माननि आलासि बा दाब दाब जायगानिफ्राय जोङो बेफोरबायदिनो लिंहरनानै जे जोंनि असे धोरोम बाथौनि सोमोन्दै गुवारै गेबेङै फोरमायथिनाय एबा जोङो मेसेज होनो थि मोनसे हाबाफारि लानाय जादों। लोगोसे आङो नोंथांमोननो फोरमायगोन जे जोंहा मानगोनां नैबे तामुलपुर जिल्लानि MLA जलेन दैमारि बिथाङाबो हराव कालचार श' बेखेवफैगोन। आङो बेखिनिखौनो फोरमायबाय। बायलाय फानलाय मा मा दं? जोंहा ओरैनो बेवहाय बर'नि जि दख'ना
जे बायदिसिना ड्रेस आरो जानाय लोंनाय बेफोरखौ जोङो नैबेयाव गासैखौबो मोनजोबनाय जागोन। बेनिखायनो आङो आसा खालामो बयबो रायजो राजाफोरा जोंनि जे 6 दिननि जे हाबाफारि बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैगोन आं बेखौनो खावलायहरनाय जाबाय। जोंनिया दा खुंफुंनायानो गासैखौबो जों लाहाफारा खालामगासिनो दङ। दा जोंनियाथ' 27निफ्राय आरम्भ जागोन, 27निफ्राय 1 फेब्रुवारिसिम। आं बेखौनो खावलायनो सानो दे जोंनि बे हाबाफारियाव गासैबो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि हाबाफारिफोरखौ जाफुंसार होयो बेखौ आसा थाबाय आङो। आरो धोरोमनि गासै रायजो राजाफोरा जोंनि बे बाथौ धोरोम सिबिनाय रायजो राजाफोरा जाहाथे माने थोगि लाबोनानै फार्स्ट दिननिफ्रायनो थोगि लाबोनानै खुलुमफैयो। जेनेबा दुर्गा फुजाखौ थोगि लांनानै जोंनि बर' हारिफोराबो खुलुमहैयो। बेबायदि जोंनि बे बाथौ थानसालियावबो गासैबो जाहाथे निजा थोगि लाना फैनानै बे जोंनि थानसालियाव खुलुमफैगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय। आरो लोगोसे जोंनि मेलाखौ जाफुंसार होगोन होननानै आं जोंनि बानजाय आफादनिफ्राय आसा थानाय जाबाय। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसियाडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'ल'जि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'ल'जि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'ल'जि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाइ लानो हागोन। लोगोसे सोलोंथाइ जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथाइनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाइ लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।